हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनैहाय राङाफालि गामिनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्ट राङाफालिनिफ्राय दिनैनि बे ब्लगा जागायजेनगोन थ' लोगोफोर दिनैहाय आंनि असे बिफा ना बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानाय जायाखै दिनैहाय आनबक्सिं खालामनोसै थ' बिदिब्ला आफाजों एसे आंनि बिफा बोराया नुबाय दा माथो खावलाय थनखोब्रा आफा नोंलाय थनालाय माथो दालाय बिफा बोरायानो खावलाय थनबोबाय आंनि बिफा बोरायलै बियो बिफा बोराय बियो आंनि बिफा ओमफ्राय आं बेसे बोसोर जाखोलै आफा मा सनाव जोनोम जाया खोन्थालाय एथा बावबायलै जोङो बेफोर गोसोआव थायाना जोंना हा बावबाय गोसो थाया बावबाय औ बे आंनि बिफा ओमफ्राय नोंनि आफानि फंबायनि नामा मा नाममोनलाय मास्टार रुंसारि जानाया अ बिपिन दैमारि ए नंगौ नोंनि सेकेन्डआ आंनि सेकेन्ड नोंनि देरसिन सोरमोनलाय आंनि देरसिना अ आंनि ओइ आबौआ बबे सासेया आबौआ मारै गामिनाब्रा मारै गामिनिया ए बे आनैया देरसिनमोन नोंनि देरसिन बयनिबो देरसिना बे आनैया जाबाय आबौ दंग'फारानिया आनैमोना रुंसारि जाजोब्बाय आनै सानैबो जोंनि आनै सानैया रुंसारि जाबाय बिनि बिब'फ्रा ओमफ्राय दा नोंनो देरसिन जाना दं दा नोङो ओमफ्राय कलबारिनियालाय बिनानाव सासे दङ बिनानावा कलबारिनिया ए बेल'सै बिनानाव सासेल'सै आनै जोंनि आनै बेखौबो खोन्थागोन र' आं साननैसोनि उनाव फैगोन बैसागुआव खोन्थागोन बे आंनि आफा ओमफ्राय आइखौबो दा खोन्थाहैगोन आं दै नोंथांमोननो दान्दिसे थ' नङा होमबा ओमफ्राय आइखौ माने आफानि फंबायखौबो एसे खोन्थागोन आं दाहाय बेथ' बाबा र' दाहाय जागोन बियो एक्सुवेलि नैबे भिडिअ'ना एसे गोलाव जागोन आरो बि आफानि जोंनाथ' आरो बिनानाव गैया नङा होमबा आफा बिनानाव गैयालै साफाल मोनदाना आरोखि साफाल नङा खाफाल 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 मोनदाना आरोखि खाफाल मोनदा होननांगोन जोंफोरा असे बिनानाव गैया बे आरोखि दाना बिनानावखौ खोन्थाहैबावनि बे जोंनि जि रुंसारि जानाय मा होननानै बुङो मास्टार आदै मास्टार ना बिनि फिसाजो सासे दं देरसिन बे दङ थुनलाइ होननानै बुङो बियो कलेजाव फरायबाय दे जोंनि बिनानावा दाखालि हयथ'बा नोंसोरो एसेब्लाबो ब्लगाव नुखाबाय जानांगौ एसे रायलायनि बिनानावजों एसे लाजिदों नै र' बिनानावा लाजिबावबाय खारबाय सासेया हनै ओंखाम संग्रायाव दंमोन खारबावबाय हनै आं गोजाननिफ्रायसो खोन्थानोसै एक्सुवेलि बियो लाजियोना बेफोरबायदि माबायाव फैफेरिखाय लाजियो आरोखि ओमफ्राय देलायाखैबो ना बेसेराबो सिख्ला मानसि ओंखायनो लाजियो आरोखि जायब्रें जुइब्रें थानाय मानायखौ नैबे सासेया जोंनिया बिनानाव सासेया आफानि बयनिबो दुइसिन बोरै बहा खारखो बिलाय प्रिया बहाथो ओंखाम संदों नामा ओंखाम संदों फै नैबे जोंनि बिनानाव प्रिया ना बिनि बिब' सासे दंबावोमोन हाबा जाबाय ओमफ्राय आफानि नामा मामोनलाय उपेन दैमारि बे जोंनि आफानि फंबायनि फिसाजो नों दुइसिनमोन दा खर' देरसिन बेहा ओमफ्राय बियो ना हौवाफोरबायदि पुलिसफोराव खारनो बिराद साख्रि मावनो गोसो माने खारनायाबो खारो बिराद हार्ड लेबार खालामो खस्थ' खालामो दे साहा फुदुंगासिनो दं बिमा एवनानै नालाय आंनोलाय फुदुंबावा साहा ओमफ्राय उसुबाय ओमफ्राय बियो खारबाय थायो आरो आदा दंबावो आं दा एक्सुवेलि बेखौ आदाया मोनसे आंनि असे फंबाय आंनि असे बिदा बेखौ आं दा खोन्थाबावगोन दे दान्दिसे 2-3 मिनिटब्लाबो बियो बारा गोबाव जायाखै मास्टार साख्रि मोननाया 1.5 बोसोरसोल'नो जादों दाखालि जिहेतु स्ट्रक जानायमोन ना आं बावहायनो दंफैयो बै न'खरा जाहैबाय जोंनि आदैमोन मा होननानै बुङो बे न'खरनिनो सासे न'खरनि रिलेटेड ना बिदा फंबायनि फिसा बा बिदा फंबायनि फिसा जायखौ बुङो जौ सेरेब ना बे न'खरनि रिलेटेड आरोखि मादैमोननि जों मादै जायो सोमोन्दोआव गामिनि सोमोन्दोआव ओमफ्राय जौ सेरेबनि न'आव थांनो सानदोंमोन आं हायाखै थेवबो फेब्रुवारिनि 10-15 थारिखसोहालागै आं बाक्सा फैफिनगोन खारन फैनायनि खारनाबो बेनो आदाया जोंना स्ट्रक जाना दङ बेखौ नायफैबाय थासिगोन एसे उफाय गैया बिनानाव सासेया ओंखारालै आसरित मोनबाय आं बोरैबा मोनजोब्बाय न'फ्रा बेफोर न'आ गैयामोन गोदोहाय नैबे बाख्रि बे साइडजों बाख्रि गंसे थायोमोन गोदोहाय ओमफ्राय गय बागान फख्रि दंलाबायो हनै बेफोरजों माबा माबि बैफोर नालेंखरफ्राव फुरा बोसोरनि गोजासै नङा होमबा दा नायलांबावनोसै एसेबाव कार्टन
येस बिनि मोखांखौ नायलाय ओरैबायदि सबाय बिमा गोजा थोद आंखि खोन्थानाय खिथिब्रा उदैबो दोङो आयौ आखाबो नाय नै खानाया मोनजोब्बाय बिनिया बे आंनि फंबाय मोनथिबाय दाबो माबा बे फंबाय आंनि बैसोआ बेसे जाना दोङो न'खाय उदैखौलाय मानोलाय खोन्थाबाय थादों सबाय बिमा नायदो आरो ओरैबायदि थिफुदलाखा मा सननि मोनलाय नोङो मा सननि मोनलाय मा सना 81 बैसोआ बेसेबां जाखो 43 आं बिनि देरसिन आंनि देरसिना बिसनायाव गोग्लैनानै दं स्ट्रक जानानै दं ओमफ्राय दा बिखौ मा होनगोन दा बैसोआव आं देरसिना बे देलाय एसे खाथियाव फैब्रा खानाय मोनदों ना मोनाखै नाय खानाय मोनदों खानायजों मोननायजों लोगोआव मा खोथा आंनि खानाया नुवाखै नोंनिया मोनाखै गैलाब्रा दिनाबो डिसप्ले थांबाय डिसप्ले थाङाखै मोजां मा थाङाखै मोजां नै गुमैया जोंना आरोबाव मा ओंख्रि जाना फैखोना गुमै मिनिगासिनो जोंना गुमैया नै आब'नि आब'जों जों आब'आ जोंखौ बाना फेदेरनाय जोंखौ बानानै फेदेरनाय मैया नायना फैदों बा खुसियानो लाजाया आब'आ ओमफ्राय आरो देरसिन सासेयाव इयाव बिसनायाव दं बेखौबो र' दा एसे खोन्थागोन ओमफ्राय आरो फंबाय दुइसिन दंबावो बेखौबो खोन्थागोन र' बायदोहाय आङो मा लाबोदों नों आयै सोरनो मा जाग्रा लाबोदों नै बा मालाय बिजामादैखौ अनसोगारदों मालाय अनाबा सोरबा दङ सोरबा दङ बा बिजामादैनो बा बिमायं फिसाफोरनो जाबाय आयै नों आंखौ अनगोन ना अनालै आयै मा अनगोन ना अना माथो अनानो नों खावलायफ्रा थनसोगारबाय माथो आइनालाय बुरिनानै थना माबा र' नोंखौ पार्लाराव लांनांगोन नोंखौ एसे साफा खालामना लाबोनांसिगोन माबा पाउडार मानामसोदो मा पाउडार आखाया मानो पाउडार आं हाया इफोरखौ मोदोमदोंसो होननांगौब्रा आं उदैनिफ्राय जेबो लानो बेयो आंनि बिमा दे दय आफाखौ खोन्थाबाय बे आंनि बिमा असे बिमा फिसा माबायदि नुदों नेकार खावलायफोरा माथो ओइ आयै नों माथो आवगोल आं थानो आंखौ अनथ्रामोननो माथो नों गोरलै समाव सोर खिथानाय सोर खिथानाय मादै खोन्थादों नंगौ माथो अनामोन आंखौ बुयो नोंसोरा गोथै सालिफोराव बोरसि बोननो थांबा बेफोरखौ सोरबा बुवा थायो रुमबां बिमा मादैया खोन्थादों बिमाखौ एसे खायदावदों र'ब्रा र' आयै र' मानोथो नोंलाय बिदिब्रा नै गुर गुर खालामबावबायनो मानोथो बिदि नोंलाय आइ नै अरा थैजोब्बाय मा थैदों मा थैदों माथो नों आंखौ थिखोना बुयोमोन आं न' गैयै समाव माथो बुवा माथोनो बुवा माथो ओरैनो ओइनि आंहा ओइनि गैथारला आंनि बिमा गोदोनिनो लेखा फराया गोदोनि मा होननानै बुङो बेसारा बिराद खस्थ' मोनबोनाय गथ' साब्रै फेदेरनाया धामालि नङा ओमफ्राय आफानि फंबायफोरखौबो आफानि फंबाय सानै दंमोन नालाय बेयावहाय ओमफ्राय बिसोरखौबो फ्राय फेदेरदोंआनो होननांगोन उन्दैमोन नालाय खस्थ' मोनबोदों मोनथिया आङो मादैया खोन्थादों आरोखि ओमफ्राय आरो आइनि बिनानाव सासे दं बेखौ खोन्थागोन आं दाहाय एसेब्लाबो ओमफ्राय नैबे जाहैबाय गुमै बे जोंनि असे गुमै माने बे जायखौ मोनदों आब'खौ मोननाय ना बे आब'जोंनो बाजानो मोननाय फेदेरनो मोननाय जोंखौ फेदेरदों आब'आ माने आब'खौबो र' खोन्थागोन आं दय खोन्थादोंमोन ना आफाया गावनि देरसिन बिब' माराय गामियाव मोनलांनाय होननानै बुंदों बे जाहैबाय बिनि बिजामादै बियो दा जोंनाव फैयो मालाय बिहावफोरखौ नागारनो हाया बेयो फैबाय थायो बिब'बो दङना मालाय बिब' बिनानाव मेल्ला दङ नागारनो हाया बे बिसोरनि सम मोनजानायखायनो नुवाखै जों खोल जालाय थिबावदों मालाय बिखुमजोआ होबावदों मालाय बेनो
थ' गुमैयाबो बेसेरा फैयो अनो न'खरखौ बिनानावफोर दङ 3 बिनानाव बिसोरनो हेल्प खालामफैयो मदद खालामफैयो फ्राय फैयो आब'खौसो आं दा नायहैगौ थ' बिदिब्ला नङा होमबा लोगोफोर नायलांबाय थानोसै बियो जाहैबाय आंनि मादै आयै मादै नों खावला माथो थनजोबखो मादै मादै आंनि जाबाय दे जिहेथु बिनि आदै मास्टारमोन ना एक्सपायार जाबाय जोंनि मादै बियो बिसोरनि हाबाखौ जों मोनजालांदों जेब्ला उन्दै सम मोनजालांदों बिनि उनाव हाबा जाना थांखांनानै बोसोरसेसो बोसोरनै थानानै आं आफादाव ब्लड खारखोमा लांदों नोंगौना नङा खोन्थायालाखैनो खारखोमा लांनानै बेसेबा बोसोर थाहैबाय दासो खावब्ला नुजाफैबायना नों माथो बुनोल' नागिरोमोनब्रा बुगोनथ' आरो खोथा मानियाबालाय खोथाखौनो मानियामोन बुरिथारबाय मादै आयो बुरियाबा खावलायफ्रा थन होलांबाय जोंना मादैया अन्थाव बाथावनो मोजां बायदि जाम्बा गोरोब मोजां गाबता बेयाव एसे गिदिंनायसै जों ओरै गिदिंनांगोन दे बायदि थाबाय थानो हाना नोंखौ दोनो हाना गोरोब गाबतालाय गा आथिंखौ बे आखिनिखौ लाखा लाखा बिदि लासै दे दस्रा फाइ ओके बिदा पेरालाइज जानाय दाखालि स्ट्रक जाना गोग्लैदोंमोन इस्टामना गोराहम आगदानिया गोराहम टेनसन लानाङा हामहे खावलायफ्रा थनबायलै आं नायबा दानिया दारियाबो मोनलायलांबाय बेसोरो अन्थाव बाथावनो खस्थ' मोनदों ना माहाय खस्थ' मोनदों बिगुमै बिबोनांलै हामा कार्टन येस बिनि मोखांखौ नायलाय ओरैबायदि सबाय बिमा थोद आंखि खोन्थानो खिथिब्रा उदैबो दोङो आयु आखाबो नाय नै खानाया मोनजोब्बाय बिनिया बे आंनि फंबाय मोनथिबाय दाबो माबा बे फंबाय आंनि बैसोआ बेसे जाना दोङो उदैखौलाय मानोलाय खोन्थाबाय थादों सबाय बिमा नायदो आरो ओरैबायदि थिफुदलाखा मा सननि मोनलाय नोङो मा सननि मोनलाय मा सना 81 बैसोआ बेसेबां जाखो 43 आं बिनि देरसिन आंनि देरसिना बिसनायाव गोग्लैनानै दं स्ट्रक जानानै दं ओमफ्राय दा बिखौ मा होनगोन दा बैसोआव आं देरसिना बे देलाय एसे खाथियाव फैब्रा खानाय मोनदों ना मोनाखै नाय खानाय मोनदों खानायजों मोननाय लोगोआव मा खोथा आंनि खानाया नुवाखै नोंनिया मोनाखै गैलाब्रा दिनाबो डिसप्ले थांबाय डिसप्ले थाङाखै मोजां मा थाङाखै मोजां नै गुमैया जोंना आरोबाव मा ओंख्रि जाना फैखेरा गुमै मिनिगासिनो जोंना गुमैया नै आब'नि आब'जों जों आब'आ जोंखौ बाना फेदेरनाय जोंखौ बानानै फेदेरनाय मैया नायना फैदों बा खुसियानो लाजाया आब'आ ओमफ्राय आरो देरसिन सासेयाव बेयाव बिसनायाव दं बेखौबो र' दा एसे खोन्थागोन ओमफ्राय आरो फंबाय दुइसिन दंबावो बेखौबो खोन्थागोन र' बिदाखौ थाबायनो लादों एसे आथिंखौ मोनसे बोना हो दे नों बोदो दे बिराद बरिया याब्ला बेयावनो गिदिं दिहुनथारनाय सेस्था खालामनो लासैनो बर'नि लांनाङा दे होमबालाय बर'नि थाबाय दे होमबा इयावनो थाबाय न' सिङावनो थाबायहैनोसै थाबायनो हादों ना गोथौसिखौ बोनालाय थाबायनो हादों
Yono biting. Ini hari kita mudamba. Oh. Akan nurama muciman. Sini yang Oh, jika nung mo jong. Beda nggak pada. Ai kasih jika nung taka. Ni solong tanah nung ni di. Hom ni di. Bijani corona nak lebai ni. Nubai. Jadi bida fongbai bidi nungna bibang ni fongbai sih. Ludu magaza. Magaza. Bima ya ludu makan bawa bra. Ai nei mau su. Nung ludu mah. Ponje kubi jabe siangase. Sere. Mai ban na pun le chong dal guri ke ma ban. Loda gaza na pun. Oh loda bra loda mani mudem gidir. Moजां मोनदोंना मोनाखै नों फंबाय बिदि मोदोम नाना होनायखौ फंबाय नाना होबाय जिनोखौ मोजां मोनदों हा मोनदों मोजां मोनदों औ नामा मौसुम बिदा फंबाय लदा गोजा होनना बुंगोन बिसोरो माथो न'खर बेसेबां आराम नाना होबावदों नोंखौ बेसेबां आराम नाना होबावदों नोंखौ लदाब्लाबो ओइ खर'आ मोनामबाय गाबोन सुना होनांसिगोन खैसिं मोनामबाय खर'आ Jadi janji rewanya formula macam kena pada mian. Sudah. Masuk lain tadi. Sudah kena lagi jenengan. Fese माबा खालामदों nih मौसुमजों आंजों बिबो आंनि फंबायसो रावबो नङा बे असे फंबाय बिबो बिमा दैनि फिसाला बे दा उन्दुनो आंखौ फुद्रुक खालाममागोन दा बे जोलाबायनो माने ओरैबायदि दिगदारखा बिखुङा लेमे लासै ओइ बे माने बे आखाइ फारसे माने गुसु जादों नै ओरै नालाय गुदुंथ' आखाइ दिखलाय दे बेखौ दिले दिखलाय दे आखाइ दिखोब्रा लासै दिखो दे दिखो माखौ दिखो दिखोबाय था बास लासै बोख्लाय दे लासै बास आरो खनसे दिखोबाव दे दिखलाय दे औ दे औ लासै लासै र' लासै गारना होगोन दा बियो दा मासिखिने नों गद गैयाना गारबा आंसो लस दं गिदों आखाइफोरखौ माबायदि हमदों आखाइ माबाफोरखौ माबायदि हमदों दिखो लासै बांद्राय गोजौ लासै दिखोदो लासै गोसा दागालै नै हगमा फंबाय दुइसिन बियो आंनि दुइसिनखा हारां गागाल' नुखायो माथो जायखिजाया आंनि फंबाय दुइसिन बिबथैया बिसुं खुरनानै होदों फिसाज्लाखौ जोथोन लाफैदों मालाय बिबथैया बिसोरखौल'नो बिराद अनोलै जोंखौ अनखाथारा बिबथैफ्राबो नुवाखै सोर साबसिन नालाय बे बयनिबो दुइसिन बिना मास्टार साख्रि मावनाय नों उन्दु जाबालाय साबसिन जागोन आरो मानो उन्दुनो आंनिबो जौसिनबावसोलै नुबाय आंनिख्रुइ माब्रै जौसिन जाखो नोंलाय एसे आंनिख्रुइ जौसिनसोबाव आंनिख्रुइबो जौसिनसोबाव ने थ' बियो आंनि फंबाय दुइसिन ओमफ्राय बिदा देरसिन दहाय नोंसोरो नुदों जानांगौ स्ट्रक जादोंमोन ओमफ्राय बेथ' मास्टार नालाय गथ' गथाय गोनां मानसि सेंग्रा नङा सोरबा गोसोथोफ्लांगोन बोरैबा सेंग्रा नङा गथ' सानै दं सानै गथ'नि देलायबा आरो समायनासो जासिनबावो दुइजनेर बाप देलायबा एसे समायनासो जासिनबावो मिथिबाय माथो दारिया गोमो जोबसो सिनाना अमा बेफारिफोर बायदिनो थ' फंबायखौ खोन्थाबाय दिनैहाय आरो फंबाय सासे आबादारि दङ जों बिदा फंबाय साब्रै टटेल आंनि जोनोम जायगा नैबे बे जि जायगायाव भिडिअ खालामदों बेवहाय नङा राङाफालि होननानै बुङो ओमफ्राय प्रमद बर' समस्ति बे आरोखि थ' लोगोफोर भिडिअखौ ब्लगखौ बारा गोलाव खालामला बेवहायनो दोनथ'बाय बाय बाय